Hello logoफोर welcome back दा जों चौकिनि 3 नम्बर बान्दो खाथियाव दङ elephant area माने elephant zone area बेयाव जों मैदेर नायनो फैदो नायनोसै मैदेरखौ नुयोना नुवा जोङो दा बेयाव मैदेर ओंखारो सानफ्रोमबो elephant zone area नालाय तो जोंजों दङ सानै माने NGO मावनाय बैनो सानै बेयाव जिरायना दङ जोंखौ आगबारायना फैदो तो जोंखौ माने मैदेरखौ खिथिगोन आरोना बिसोर नेनानै होगोन जोंखौ बेखिनियावनो ओंखारोनो मैदेरा बे लामाजोंनो बारो साराउन्डिं नैजोंनो बारो मैदेरा जों दा बेयावनो नेनोसै मैदेरखौ भिडिअ बानायनोसै फैदो नोंयाव आंनि लोगोआव दं फंबायबो दं बेनिफ्राय बिदि आदा दं तो जोङो मैदेर नेनोसै बेनिफ्राय नुयोना नुवा नायनोसै मैदेरखौ जोङो लोगोफोर तो नायलांबाय थादो फंबाय मैदेर नुयो इयाव हा मैदेर नुवा नुवा फंबाय मोना मैदेर नेदोना मैदेर नुयो नै फैगोन दा फंबाय मोना लकेलनिबा रिकास नामोन आदा मैदेरा बिखिन फैयो अ सार नायजे बारो ओरैजे अ गिदिर फायलै बिराद गिदिर आदा मोनाथ' NGO नो मावोबा बेयावनो मावनायालाय मावोलै दरमा पार्टि होआना मा खालामनो होनबा गोदाव सोराव थालाबायो लामा सामा जों इदिनो मा खालामनो थेवबो डिउटि गारा डिउटिखौलाय होबाय थायो नै दा सेरेब एसे लानानै डिउटि मावलायबाय इफोरखौ सोर मा निजे खरस खालामनानै बायो निजेनो बायनाय सिगारेट थसे 10 थाखा दामा बारायनायासो बारायगासिनो दं मा खालामनो आरोहाय मैदेराथ' नैखिन फैयो नै ओइ दंफां गिदिरा सार बैयो बै दंफां गिदिरा इजोंनो बारगोन दा दसे उनाव होमबा जों थागोन हारसिंबो थागोन हाथाय गोनांबो मोनगोन गोलाव गोलावनो होमबा नुनो थाखाय जोंनो लाक नांगोन माब्लाबा नुवाबो जायो माब्लाबा नुनोबो हायो नुगोन दानो थाबा नुगोन दसे समल' था दा बेसेबांबा जाखो टाइमा मबाइलबो गैया बेसे जाखो फंबाय बेसेबां 6टा जाबाय मथा मथि 7टा 7:30 नुगोन सार टेनसनानो गैया ठीक আছে तो होमबा जों नेनोसै मैदेरा माबायदि फैयो तो लोगोफोर जोङो नै आदानि सायाव मोनसे कुइसन सोंगोन तो आदाया जाबाय माने गामियाव थाग्राथ' बिदि ओमफ्राय मा होनो बे फरेस्टनि मा होनो NGOबो मावो तो आदानि सायाव मोनसे भिडिअ लाबगोन उनाव तो आदाया मा जानो हायो ओरैनो गोथां बुस्थु जानो हानाय एम्फौ एनला दा शर्टलि भिडिअखौ उनाव लाबनाय जागोन दा ओरैनो जास्ट एग्जाम्पल सोंना लानोसै आरोना तो मा जायो आदाया ओरैनो जास्ट आं गोथां बुस्थुखौ जानो हायो होमबा माने आं बांद्रायखौ जाद्राया खिन्थु जागोन आं जानो हायो खांख्राइनिफ्राय नासिम लेथ्रा बुस्थुनिफ्राय खिब्रमासिम बेनो आरो ओमफ्राय बिदि ओरैनो बिनि सायाव लेवार गानलेट बेफोरखौ हागोन नाया लेवारखौ जागोन लेवार बे मानसि अरग्राखौ जागोन बेखौ जागोन बे गानलेटखौथ' हाया गानलेटखौ सेस्था खालामनांगोन हागोन बिनिफ्राय आरो माबाफोर ओरैनो हमना ला सेरेन्दाय जागोन सेरेन्दायखौ हायो जागोन तो बिनि सायाव मोनसे शर्ट भिडिअ फैगोन उनाव तो बेखौ उनाव नायबानो जाबाय दा जास्ट ओरैनो सोंदोल'सो जों आदा माथो गोबाव नेबाय अ सार टाइमाबो बुहुत जाबाय टाइमा खैथा जाखो
माथो 6 सामथिं जाबाय बिदिनो ओमफ्राय मैदेरा फैला माथो दिनै माथो गुबुनाव फैनाया माइ जाहैबाय नामा आगोलावथ' दा ओंखाराखैबा जेनेबा माबायालागै ओंखारहैगोन जेनेबा जितु जोंनि भिलेज एरिया गामि हा जितु माइ गायनाय जायगायाव दा लासैबाबो ओंखारलाङो खोला दाथ' बिसोरो दंफां लाइफां जाना थाया दाथ' माइ गायदो आसु माइ ओंखारोबा आसु माइखौ इसोर जानो खोलाहाबाबो ओंखारगोन आरोयाव जों नेनांगोबा दा जितु जों लामायाव दा गारि लाखिना दोनदो बे लामाजोंबो थांनो हानाय दा इखौ नुबाथ' जों नायथाबना थानो हाबाय थानाय हाया होसोनोबोथ' हानाय ना खिन्थु नेथारोबा 7:30 लागै ने 7:30 लागै बिनि उनाव फैगोन आरो फैगोन बेबो फिक्स सियरखा सियर एकदम सियर मोनगोन थ' जोङो नेनो हानाय नंला खोमा नेक्स्ट टाइमाव नायनोसै मैदेरखौ आरो मैदेरखौ नुबा गिखागोन जों जिहेथु मोनाबाय नै मोनाजोब्बाय थ' आदा दिनै मैदेरखौ नायथ'ला नामा गिनाय मोनो माथो टाइमाबो बारबाय सार नोंथांमोननि बाथ्रासो सार आंथ' जे बुंनाय आंहाथ' जायगायानो इनो एसे थांबा मोनबावसिगोन आङो बैजों आदाना बैजों बैजों थांनांगौ सुकि जितु जोंनि माबा दङ केम्प दङ बेयाव थाहैगोन आं दा सारमोना लिंनायखाय एसे फैबाय आङो बेनो आरो थिग